दिनै हेलिकप्टार बिरनायफोरनिया बारा मेटार जायाखै रायजोनि माबावहा दा बेखायनो रायजोआ बुंदों जे जोंनो गोजोन खौसेथि नांगौ हेलिकप्टारा 5 बोसोरनि उनावसो बिरफैदों खिन्थु जोङो जाबाय 5 बोसोरनि थाखाय जोंनो बे परिबेसखौ दाग्रा मानसिया जा प्रमद बर' हेलिकप्टार फैनायनिख्रुइ बांसिन मिनिंफुल जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथाङा दा बेखायनो दिनै रायजो राजाफोरा सिद्धान्त लादो जे फैबाय थानाय समाव प्रमद बर' इउपिपिएलनि सरकार जागोन दा हाग्रामा महिलारि बिथाङा मा समाव मा बुंफ्लाङो बिनि जेबो माबा गैया निश्चयता गैया आरो बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जेबो ओंथि गैया आरो बिथांनि जि लिडारशिप बेखौ दिनै बिथांनि दैदेनगिरि बिथांमोनानो फोथायला पार्टी हिसाबै दिनै सारा बिटिसिआव नायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङानो गाव देरहागोन ना देरा कुनु निश्चयता गैया दा बेखायनो हयथ' साथाम साब्रैसो देरहायोब्लाबो कुनु सरकार दानायनि बाथ्रा बुंब्लाबो बिथांमोना सरकार दानो हाया दा बेयो मोनसे नार्भासनि मोनसे सिम्बल आरो गोसोआ बायदो बिहा जेरैबायदि जोंनि इउपिपिएलआ रायजोनि मदद लानानै जाथि जनगोष्ठीनिफ्राय मदद लानानै जाबायदि आवगायलांगासिनो दङ दा 40तानि भितराव दिनैनि थारिखआवथ' बारा बुङा 25निख्रुइ बांसिन सिटआवहाय इउपिपिएलनि बिजाथिफोरा देरहानो थांगासिनो दङ आरो बे सप्तासेनि गेजेराव जों आसा खालामदों आरो बियो नाम्बारा बांलांगोन गुबुन गुबुन बियाबाव बिजाथिफोरजों बे समाव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव आं दं खैराबारि बियाबाव आरो खैराबारि बियाबनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां धर'नि बर' बिथाङा दङ आरो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय नाजागोन माबायदि बे समाव बिसायख'थि फोसावदिङा हाबाफारिया सोलिबाय दं माबायदि बाय सोलिबाय दं नोंथांमोनखौ नुनो मोन्दों जे बे समाव गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरनि गेजेराव थांनानै नोंथाङा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिखौ लादों बोरै सोलिगासिनो रायजो राजा बिटिआरबासि रायजोआ बेखौनो सिद्धान्त लादो फिन खेबसेबा प्रमद बर' मानगोनांखौ बिटिआरनि चिफ जाजानो लुगैदो आरो इउपिपिएलनि सरकार जानायखौ बिथांमोना हास्थायदो मानोना 5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननायाव मानगोनां बिथांनि दैदेननायाव दिनै गोजोन बिटिआर सुक्ति जालांबाय दा बेनि गेजेरजों दिनै बिटिआरबासिया गोबाव बोसोरनि उनावहा गोलाव बोसोर नेनायनि उनावहा बे गोजोनखौ दिनै लाबोनानै होफायो बिथाङा सासे दैदेनगिरि महरै दा बेखायनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै बिजेपि बिपिएफ दंब्लाबो बिथांमोना बे बाराव मानगोनां प्रमद बर'खौ देरहानानै चिफ बानायनो नागिरदों आरो इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ बिथांमोना गोबां भटआवहा देरहानो थाखाय खामानि मावगासिनो दङ थांनाय समफोरावहा बिपिएफ आरो बिजेपि दोलोनो भट होग्रा रायजो राजा मानगोनां बिथांमोना दिनै लोब लोब ओंखारबोदों आरो खैराबारिनि बाथ्राखौ बुङोब्ला दिनै खैराबारि समस्थियाव थांनायाव जोंहा बाबुल बसुमतारी आदाया खम भटआव जेनदोंमोन आरो बिजेपिनि एमसिएलए भबेन्द्र बर' बिथाङा खम भटआव देरहादोंमोन दा बेफोर गासै थासारिखौ नायोब्ला दा दिनै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफोरा दिनै मानगोनां प्रमद बर'खौ जाहाथे फैबाय थानाय 5 बोसोर चिफ जानो लुगैदो आरो फैबाय थानाय बे 5 बोसोराव खैराबारि समस्थिनि रायजो राजा मानगोनां बिथांमोना जाहाथे बिथांनो समस्थिखौ जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय मदद खालामनो थाखाय लोब लोब ओंखारबोदों आरो आंखौ बिजाथि हिसाबै बिथांमोना दिनै खोब गोजोननानै बिथांमोना मदद खालामनो थाखाय ओंखारबोदों दा बे लेखायै जोङो गोबां भटआवहा खैराबारि समस्थिया देरहानो थांगासिनो दङ दिनैनि बे मोनसे थासारिखौ नायोब्ला बेखौनो जोङो बुंनो हायो बिजेपिया बेवहाय गोबां मिनिस्टारफोरा गोबां दैदेनगिरिफोरा बे समाव न' खानानै दंफैयो अदालगुरि महराव न' खानानै दंफैयो बिथांमोना बेसेबांथो फेक्टर जादों दा बियो जेबो फेक्टरखौ खोलैनो हानाय नङा बिजेपिनि गोबां दैदेनगिरि केबिनेट मिनिस्टार एमपिफोरा दंफैयो चिफ मिनिस्टाराबो फैगोननो दा थेवब्लाबो बिथांमोना जिखिना बाथ्राखौ 2020 मायथाइयाव खैराबारि समस्थिनि रायजो राजानि जौगानाय खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बे 5 बोसोरावहा बिथांमोननि जौगानाय खामानि मावनाया आबुङै फैमाल जादों दा बेखायनो बिथांमोना सिद्धान्त लादो गिबि मन्थ्रियानो फैयाथों मानो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो गुबुन मन्थ्रि मोनला गोबां गिदिर लिरा बिथाङा जोंनि बे जायगायाव बाहर पार्टिया फैयाथों मानो दा बिथांमोना बुंदों जे बिथांमोना गुवाहाटीनिफ्राय फैनानै गुबुननिफ्राय फैनानै जोंखौ दिनै खबर लाफैदों 5 बोसोरनि बे गेजेरनि समाव बिथांमोना खेबसेबो बिथांमोननि दुखु दाहायाव बिथांमोना बाहागो लाफैयाखै खबर लाफैयाखै दा बेखायनो बिथांमोना दिनै फिन खेबसेबाव 5 बोसोरनि उनावहा रायजो राजाखौ थगायनो फैनाय बायदिसो जादों दा बेखायनो बिथांमोना सिद्धान्त लादो जेसेबांनो फैथों गणतन्त्र देशनि मोनसे बयनिबो मोनथाय हिसाबै फैदों खिन्थु बिथांमोना बे बाराव फैब्लाबो बाहर पार्टिना थाफैब्लाबो भट मोननाय नङा बे बाथ्राखौ रायजो राजाया दिनै फोरमायदों दा बेखायनो मानगोनां प्रमद बर'आ दिनै रायजोआ लुगैनाय बायदि गोजोन गायसनबाय बिटिआर ओनसोलाव मानगोनां प्रमद बर'आ लुगैनाय बायदि बे ओनसोलनि लाइमोन फरायसा बिथांमोन इयुन जोलैया दिनै बिथांखौ मोजां मोनदों बिथांमोननि थाखाय खामानि मावनायनि थाखाय बेखायनो दिनै खैराबारि समस्थिनि रायजो राजा बिथांमोनाबो बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफोरा बेयाव बाहर पार्टिब्लाबो जेबो खामानि जानाय नङा मिटिं खालामनो बिसोर मानसि मोनाखै फैसा लाबोदों थाखा लाबोदों खिन्थु 5 बोसोरनि थाखाय बिथांमोनजों बायजानो नागिराखै 500,000 दा बेखायनो
दिनै रायजो राजा बिथांमोना सिद्धान्तआव फैदों जे जोंनि नेताया प्रमद बर'आ सिफ जानांगौ। प्रमद बर'आ दिनै जोंखौ गोजोन खौसेथिनि गेजेराव हारि माहारिनि गेजेराव गोजोनै खौसेयै दावगालांनो थाखाय बिथांमोना जोंनो दिनै मोनसे बेबस्था खालामना होदों। बेनिखायनो प्रमद बर'आ बिथांनि नेता, प्रमद बर'आ रायजोनि नेता। दा बेखायनो प्रमद बर'आनो जोंनि गासैनिबो गुदि। बेखायनो बिथांमोना प्रमद बर'खौ दिनै मदद खालामनो थाखाय लोब दिनै खैराबारि समस्तिनि गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफ्रा लोब ओंखारबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेनो रोखा जे खैराबारि रायजो राजाया प्रमद बर'खौ मदद खालामनो थाखाय इउपिपिएलनि बिजाथि आंखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोना साखा फारा जानानै दङ। लोमस्राव जे बारग' मावफुं सोद्रोमा बिथां लोमस्राव बिथाङा मोनसे फेक्टर जागोन नामा? जा जे आगुनि बारग' बिथाङा दङ, न' दाउट बिथाङाबो गेलेदों। खिन्थु पार्टि हिसाबै दिनै सारा बिटिसिआव नायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङानो गाव देरहागोन ना देरहा खुनु माने निश्चयता गैया। दा बेखायनो हयथ' साथाम साब्रैसो देरहायोब्लाबो खुनु सरकार दानायनि बाथ्रा बुंब्लाबो बिथांमोना सरकार दानो हाया। दा बेखौनो रायजो राजाया सिद्धान्त लादो दिनै बिपिएफ बा हाग्रामा महिलारिनि बेबायदि सरकार दानायनि जेबो परिबेस गैया। दा बेखायनो बबेबा मोनसे समस्तियाव देरहाहोनानै बबेबा मोनसे समस्ति सुबायाव बिपिएफ बिजेपि खालामनानै जेबो लाब गैया। दा बेखायनो रायजोआ मोनसे परिबर्तन नागिरदोंमोन। बे परिबर्तना दिनै गोजोनखौ लाबोबाय। बे परिबर्तनखौ लाबोग्रा मानसिया रायजोनि गोजोन खौसेथिनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावग्रा जाबाय मानगोनां प्रमद बर'। दा बेखायनो रायजो राजा बिथांमोना दिनै थि खालामदों बबेबा समस्ति इएम थाब्लाबो चिफ थाब्लाबो केबिनेट मिनिस्टार थाब्लाबो बिजेपिनि गोदोर नेता थाब्लाबो बिपिएफनि गोबां माने एक्स इएमफोर थाब्लाबो दिनै बिथांमोननि थाखाय फेक्टर नङा। दा बेखायनो रायजोआ सिद्धान्त खालामदों जे प्रमद बर'खौ बिथांमोना चिफ जाजानायखौ लुगैदों, इउपिपिएलआ सरकार दाजानायखौ लुगैदों। दा बे लेखायैनो बिथांमोना लोब ओंखारबोदों। दा बेखायनो जोंनि समस्तियाव इएम दङब्लाबो कन्टेस्टेन्टआव दा बेयो जोंनि थाखाय जेबो माने गोहोम खोख्लैनाय नङा। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे मोनसे बा मोननै खाफालाव जुदि दङब्ला इउपिपिएलआ मोनगोन होनना बुंदों, सिट देरहासारगोन होननानै बुंदों। मा बुंगोन नोंथां? दा हाग्रामा महिलारि बिथाङा मा समाव मा बुंफ्लाङो बिनि जेबो माने गैया, निश्चयता गैया। आरो बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जेबो ओंथि गैया। आरो बिथांनि जि माने लिडारशिप बेखौ दिनै बिथांनि दैदेनगिरि बिथांमोनानो फोथायला। आरो बिनि एग्जाम्पल हिसाबै चन्दन खाम्फा हितेश नेर्सोन बर'मोन बायदि 2020सिम जेसेबां माने बिथांमोना दङमोन बिथांखौ मदद खालामदोंमोन। दा बिथांनि गोरोन्थि दैदेननायनि थाखायनो बिथांनि जेबो दिनै परिबेस गैयिनि थाखायनो आरो बिथांमोनाबो जितु मोनसे समाव सोमावसारनायनि गेजेरजों जितु दिनै सरकाराव राजखान्थियाव फैदोंमोन। दा बेखायनो दिनैनि जितु थासारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय जोंहा। बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खोब खस्थ'नि गेजेरजों बे संग्रामनि गेजेरजों बे सुक्तिखौ मोननाय जादों। आरो बे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि खाथिराव दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारिखौ त्याग खालामनानै बिपिएफखौ त्याग खालामनानै दिनै मानगोनां प्रमद बर'खौ मदद खालामनो थाखाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ। दा बे थासारिखौ नायोब्ला बिथाङा गावखौसो बुंना लानाय बायदि जादों मोनथाम मोनब्रै सिटआव देरहागोन ना देरहाया बेखौ गावनि फेभरावसो बांसिन सुइटेबल जाया बिथांनि बेलायावसो बेखौ बुंनो हायो। आरो दाथ' नों नायोब्ला दिनै इउपिपिएलआ फारफ्रोमबो दिगनिफ्राय गोख्रों जाबाय थादों। दा बेनिखायनो बिथाङा बुंनाय बाथ्राया ओंथि गैयि बायदि नांखायो आरो नुनायावनो थासारिखौ नायोब्ला मिलायथारा। दा बेखायनो बिथाङा बुंगोन मा समाव मा बुंफ्लांगोन जेबो गैया। दा बेखायनो बिथाङा बिथांनि बाथ्राखौ बुंदों, खिन्थु बिथांनि बाथ्राजों रायजोआ जेबो गोजावा। दा बेखायनो रायजोआ सिद्धान्त लादो जे बिथांमोननो गोजोन नांगौ, खौसेथि नांगौ। आरो फैबाय थानाय समावहा बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ चिफ जाजानायखौ लुगैदो आरो बियो मोगथां महर जानो थांगासिनो दङ। 3 अक्ट'बराव बिथाङा समायखेरा लागोन होनना बुंदों। रायजो बेंगिरि आरो गिबि मन्थ्रिखौ हांख्रायखाबाय, एनअसिबो हरखाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया। दा बेयो मोनसे नार्भासनि मोनसे सिम्बल आरो गोसोआ बायदो बिहा। जेरैबायदि दिनै इउपिपिएलआ रायजोनि मदद लानानै जाथि जनगोष्ठीनिफ्राय मदद लानानै जाबायदि आवगायलांगासिनो दङ। दा 40थानि भितराव दिनैनि थारिखआवथ' बारा बुङा 25निख्रुइ बांसिन सिटआवहाय इउपिपिएलनि बिजाथिफोरा देरहानो थांगासिनो दङ। आरो बे सप्तासेनि गेजेराव जों आसा खालामदों आरो बियो नाम्बारा बांलांगोन। दा बेखायनो बिथाङा नार्भास जानानै मा बुङोब्ला माबायदि रायजोखौ खालामनो हागोन बेनिखायनो जानला मानला बाथ्राफोरखौ बुंफ्लांदों। बे बाथ्रायाथ' माब्लाबो राजुआ खालामाखैना। गभर्नरा जे बे 3 तारिखै बानायगोन होननानै सरकारखौ उमुक तारिखै दागोन होननानै बेथ' मुरब्बि नङाना, बुंनासो लादो। दा बेखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा मोनसेबो ओंथि गैया। दा बेखायनो रायजोआ गाज्रि मोनो थारैनो। जेखौ जेनुइन जे बाथ्राखौ बुंनांगौ बेखौल' बुंनांगौ। रायजो राजा बेंग्रा नंलियाना दिनैनि तारिखआव। दा बेखायनो रायजो साराव सिद्धान्त लादो जे प्रमद बर' सारखौनो फैबाय थानाय 5 बोसोर चिफ जाजानो लुगैदों, इउपिपिएल सरकार जाजानो लुगैदों। गासैबो रायजो राजाफोरा दले बले ओंखारबोदों। बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जेबो ओंथि गैया। हेलिकप्टार बिरगोन नामा नोंथां? हेलिकप्टारखौ बिरनो हागौ, अलरेडि फैना थांखांबाय। खिन्थु जाबायदि हास्थायदों बिथांमोना बेबायदि परिबेस मोननो हायाखै। दा बे थासारिखौ नायोब्ला दिनै हेलिकप्टार बिरनाया बारा मेटार जायाखै रायजोनि माबायावहा।
दा बेखायनो रायजोआ बुंदों जे जोंनो गोजोन खौसेथि नांगौ हेलिकप्टारा 5 बोसोरनि उनावसो बिरफैदों खिन्थु जोङो जाबाय 5 बोसोरनि थाखाय जोंनो बे परिबेसखौ दाग्रा मानसिया जा प्रमद बर' हेलिकप्टार फैनायनिख्रुइ बांसिन मिनिंफुल जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथाङा दा बेखायनो दिनै रायजो राजाफोरा सिद्धान्त लादो जे फैबाय थानाय समाव प्रमद बर' इउपिपिएलनि सरकार जागोन। बे समाव भटार्सखौ मा बुङो खैराबारिनि मानगोनां भटार रायजो राजा जनजाति जनगोष्ठीनि बिथांमोनखौ आं बेखौनो बुङो गुरै खावलायगोन दा जोंहा मोनसे दायाबद्धता दङ थांनाय समाव खम भटाव जोंनि बिजाथिया जेननायनि थाखाय खैराबारि समस्थियाव जेसेबां जौगाखांनायनि खामानि मावनांगौमोन बेखौ जोङो मावफुंनो हायाखै बेखौ जों मोनदाङो दा बेखायनो गासैबो रायजो राजाफोरा दिनै ओंखारबोदों लोब लोब बिथांमोना इउपिपिएलखौ बा प्रमद सारखौ मदद खालामनो थाखाय ओंखारबोदों आरो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समावहा जोङो गोबां भटाव देरहालांनायनि उनाव रायजोनि जिखिना जोंनो खामानि मावनो गोनां दङ जाति जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय जिखिना खामानि मावनांगौ दा बेफोरखौ जोङो फारि फारि मावलांनो हागोन दा बेखायनो बिथांमोनखौ फिन खेबसेबो आं खुलुमहरदों खावलायहरदों जाहाथे जोङो 22 तारिखआव जाहाथे बयबो ज' जाजाय जा ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे जोङो भट होनानै इउपिपिएलनि बिजाथिखौ देरहानांगौ बा आंखौ देरहाहोनांगौ आरो प्रमद सारखौ जोङो फिन खेबसेबाव बिटिआरनि चिफ जानायाव जोङो खैराबारि बासियावबो जोङो मदद होगोन बेखौसो जोङो नुहुरदों दिनैनि थासारियाव। नंगौ बिथाङा जादोंमोन खैराबारि आरो बियाबनि इउपिपिएल राजखान्थि हानजानि बिथां बिजाथि धरनि बर' आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंदों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा हाबदों गुबुन गुबुन हारि माहारिसानि गेजेराव हाबदों आरो बिसायख'थि हाबाफारिखौ एबा बिथां फोसावदिं हाबाफारिखौ गोख्रोङैनो खालामनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा गोबां बाथ्राखौनो बे समाव रायजो राजाफोरखौ खावलायदों जे भट एबा बिथांनो जे भट होनो थाखाय बिथाङा खावलायनायखौ नुनो मोनदों आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोजोन खौसेथिनि थाखाय इउपिपिएल एबा प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बेखौनो मावनो थाखाय थिरांथा लादों बाथ्राखौ बे समाव मख'नायखौ नुनो मोनदों खैराबारिनिफ्राय नोंथांमोननो आबुं बाथ्राखौ बे समाव दिन्थिबाय गोजोन्थों।